खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 21 एप्रिल 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेहाली ओनसोलाव ट्राकजों लांखुमानाय मा 3 मोसौफोरखौ आसाम पुलिसा रैखा खालामफिननो हादों आरो बेफोर मोसौफोरखौ आयेननि बेरेखायै आसामनिफ्राय वेस्ट बेंगल फारसे लांखुमानो नाजादोंमोन नाथाय लांखुमानो हायासै। लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय सासे ट्राक ड्राइभारखौबो पुलिसा एरेस्ट खालामनाय जादों नाथाय हमजानाय ट्राक ड्राइभारनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। मुंदांखा सावथुन दिहुनगिरि यश च'पड़ानि अनजालि बिसि प्रडिउसार आरो सिंगार पामेला च'पड़ा बिथाङा मैया फुंनि समाव मुम्बाइनि गंसे गावारि हस्पिटालाव अराय समनि थाखाय बे बुहुमनिफ्राय हरखाबै रुंसारि जालांबाय। पामेला च'पड़ाया 64 बोसोर बैसोनिमोन नाथाय बिथांखौ माखासे बेरामफोरनि थाखाय थांनाय 15 साननिफ्रायनो 15 साननि सिगांनो हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादोंमोन नाथाय डक्टरा रैखा खालामनो हायासै। तेलेंगाना रायजोनि हायद्राबादनि सासे सिख्लाया UK हादोराव गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थांनानै अबथिरायै थैनांबाय। गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय सिख्लाया लैथो जिङाव बेरायनो थांनायाव लैथोनि दाहारजों लांखार जानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सिख्लानि मुङा जाबाय शशिधर रेड्डी। सोलिफु दाननि थांनाय 18 खालार खालि सराइबिल समबाय समितिनि बिसायख'थिया गाजा गोमजायै जाना थांदोंमोन। दिनै बेनि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावना होबाय। BJP UPL हान्जानि गासै 15 बिजाथिफोर आरो BPF हान्जानि गासै 15 बिजाथिफोर गासै लोगो नांनानै गासै 30 बिजाथिफोरा बे बिसायख'थियाव जुजिलायदोंमोन। बेनि गेजेरावनो बे बिसायख'थियाव BJP आरो UPL हान्जानि गासै 15 बिजाथिफोरा बे बिसायख'थिखौ देरहासार जानो हादों। इलेक्शन जानानै थांबाय। बे इलेक्शनाव जोङो 15 सानि गेजेराव 15 साबो देरहाबाय। जों गोजोननाय मोनदों आरो बेवहाय देरहानाय बिथांमोन साफ्रोमखौबो आं कंग्रेचुलेसन होदों आरो जेसेबां जोंनि भटारफोर शेयार हल्डार बयखौबो आङो पार्टिनि जानानै सरकारनि जानानै जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर'नि जानानै बयखौबो धन्यबाद होदों आरो दिनै जों गोजोननायल' मोनाखै जों दिनै मोनसे जोंनि गोहोखौ देखायबाय। जोङो नुदोंमोन बिर'धि पार्टियाबो गोबां नाजादोंमोन बिथांमोनाबो 500 खाथि भट मोनदों बेबो खम नङा नाथाय जोंनि खौसेथि जों जे ऐक्यबद्ध भाबै खौसे जाना जों BJP UPL जे जुजिबाय बे जुजिनायाव बिसोरनि नाजानाया फेलें जानांबाय। दिनै जों देखायबाय खौसेयानो गोहो जेराव गोहो थायो बेवहाय देरहानाय थायो दा जों देरहाबाय ओंखायनो आङो बयखौबो रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे जोंनि बे देरहानायाव नोंथांमोननि देरहानाय नोंथांमोननि सहाय नङाब्ला जों निश्चय जों देरहानो हानाय नङामोन ओंखायनो बयखौबो आं धन्यबाद होदों। जोङो दिनैहाय जोंहा गोबां समस्याफोर दं समबाय समितियाव जोंहा शेयार हल्डार बारायनांगौ रेशन कार्ड मोनैखौ रेशन कार्ड मोनहोनांगौ आरो अफिस बायदिसिनानि माखासे समस्याफोरखौ सुफुंनांगौ बेखौ खालामनायनि नाजानाय मावनायखौ जों नाजागोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि।